Hello, लोगोफोर जा शपिं खालामनो फैलायबाय बेयाव जों सानैबो बारे बेग नायनो फैदो आरोना बेगखौ नुदो बिराद मोजां कालेक्शन दोङो माखो लानो गोनो गोथो जाबाय दङ आरोना नायनोसै लानोसै बिखौ मारै होनदों चिकेन करी कुर्ता नागिरनो मोनाखै मानोबा चिकेन करी कुर्ता लागोन आरोना माने जोंहा थांनो जाहोलांसिगोन आरोना लोगोफोर ओंखायनो एसे शपिं खालामनो फैदो आरो गासैबो थांजोबगोन आरो नखर हटेनो ओंखायनो आइ सेन्देल दङ इनो नायफाय गानना थांखालि गानना थांनो मोनसे लानांगोन सला माखौ लागोन दा Kule mari. Ini gudung jagan. Gudung saya ada. Gudung saya. Gudung jagan ya. Kan ya mabar. Gudung sana nuah jang le. Sana nuah. Tanda stohon. Tanda jagan jagan. Bisa price lagi nih. Lah ikan lah. Bazar ham naman thai bai. Try mama Labwdwg thang mana deh kain chơi ya se. Nih. Nih ada kan itu. Nih gang se Dokhona. Agora mare hoje, jangan hoje agora ke? Nih, agora. Siang ni apa pernah pergi ke kota? Chalo, ini cek nomor. Ibu ini. ये छोटे से तो मेरा होगा Ibu 2 nomor. Ini agora ko mesti macam tu. Biang ni person tu ni Dokhona. ये मेरा करना भी बात नहीं मेरा ये मेरा करेंगे Ini biang share. Ibu ini. Angin tu ya. मौत फारो उसको ये मेरा क्या नहीं बाद में फाड़ना तुम फाड़ने का चक्कर में रहता ये मेरा करेंगे हाँ बोरें दे सब फन दे Ikan saya apa tu suka boran kan? Ibu gang se cingden gang nei ada gang se gang tham Thang apa ini sih? agora jone ki fai jebe kalara Hai cendek kamu ada nama ini. I moनसे gang tham ibar nei be जाबाय इन्दिनि हि इन्दिनि जि ना बुङो इन्दिनि जिनि बे बरियाखा आरो एकदम Bukan apa yang anak na? Hah? अरे इसको दबाया हम मुझे बजा दबाया ha सारे आदमी जो मोबाइल ना दे ये मंगल ना सारे आदमी Ini siapa lagi na? Ran naik ke siapa dah? ओमफ्राय आरो नैबे गांसेबाव इन्दि बिबो इ मोनसे गां मोजां नुदो बारादाराय Naik na? गोसोम थानायहा Gesema bara poson na. Gesema bara poson nungnya. इबो आइनि बा माला जाबाय दिनि नोंनि लांखुरखुर जाबाय एबार मलनिफ्राय मा लाबोनाय मलनिफ्राय लाबोदो आंनि नैलै आंनि बियो बेग गांसे आं लानानै फैदो नैखो मल Tumara ni beta ini. बे आंनि ओमफ्राय बे कुटलुनि लंपेन्ट लानानै फैदो बे गांसे हमें तो कुटलू क्यों बताते हो ओमफ्राय नै बेयो जाबाय टि-शार्ट Au cipu tu kok? बे गांसे टि-शार्ट बा बरिया नुदो टि-शार्टखौ Dah, macam tu. Kau nak ada boran sama ni? टि-शार्ट गांसे ओमफ्राय आरो गांसे Si betar. बेयो गांसे टि-शार्ट आरो गैला ओमफ्राय नैला सेमा कुटल आनबक्सिं खालामबायानो Bukan sama je naik naik. Ni dah. Kau nanya. Boran nang dah mana? Mohon ikut lang nang kan? Mohon sampai nah ya. आइनि सेन्देल नैबे आइनि सेन्देल आरो जरासे दंमोन ना
ओइ मोनसेखौ लादो गुसुंखौ दख'नाया बे लादो 350 बेयो लादो 650 बेबो लादो 650 गैला सेस नायखांबाय दानिया खननायनि हाबाफारि सुरु खनदो जायजिरियागो गुदलु जापो बेखौनो लाना फैगौमोन दाखालि आङो नायनायमोनबा इमान राखावखै बे गानस्रानाय नङा बिराद जागोदोरा बिदिखौनो लामनांगौमोन र' बेखौ लाना फैनो र' खनसे मारै मोनबा गैखायामोन जों दै सेक नांनांगौसै नङामोन बैसोखौसो बारा गानो असाखौसो गानो दायखो बिदि नागिरना थांदोंमोन आरो ना मोनदिया मोनैखाय बेफोरखौनो लाबोबाय आरो सब फैसा गारनो नागिरो दानो आग्लायफोर गारसो गेजेराव गारसोदों बेफोरखौ गोमो गानबाय थायो अबेखौबो गोथांखौ लाना फैनांगौमोन न' गाननाय गोथांफोराबो बाराद्राय लेथ्रा जाबो नङालै सेक नांबाबो इमान गोमो दख'ना जाबाय इबो गोमो इमान गोमो ओइ खायसे इमलु गरि जमा जाबाय खनसे गानना नायसन खासे नायबागान नायबाय आरो साफा जुना फैलायबाय सेस खालामना फैलायबाय फैसाफोरखौ होननानै जाबाय दायो बा मस्त मोजां नुदों न आंनि पसन्दनि दख'ना इयो हा ओइ नोंनिया दोनखासै दं वाह बरे नुमारदों एकदम रिजिनो बेटा अच्छा है ना क्या है बेटा सुंदर है ना गोमो नायनो बाक्सानाय जाबाय आं गोमो दख'नाफोरखौ ओइखौ गाथांखौ लाना फैनांगौ एकदम सुंदर जोंनि बाजारा दिनै बेसिनिनो जाबाय आरो इसिनि बाजार खालामबाय आरो मा नांगौ आरो खालामलायनो खानसे दोननानै फैसाया एसे जमा जालायबाय आखायाव दा स्रां खालामना बायलांलायबाय आरो फैसाया गथाबाथाय थानो हायाना खरस खालामनो जाबाय थायो ये पापा भी कहाँ से फोन कर रहा है यार अभी वीडियो कर रहा हो तो